Oi, Nino coloca. Oi, Binar. Tres kamu cara mau mai tang pai jak semua. Ku kaja kali kaja nopang ja. Kita sudah start video apa programnya. Orang yang kaya nanya tadi. Orang yang kaya nanya. Urut dorgan nanya sun, banglo kamu nanya sun. Bawa sih paling kaham ya. Orang itu nggak tahu kali Mokrai kami wo, hai sok peca, je mokrai kami wo, sini tiprasa kami kesaro, Omorpurni, Citra, Menam, Jotto kosok kusumno hibnani bagai, oti prasa kami amsayo, tini oro mai kajak, thali kajak, abono 2000 bai kayoi, tin nok oro kaham nok tangjangno sobayoi, oro je dokhol khaini nami tiprasa jagano, omno जों tini फायनाय फैखा मकलनि मुक्तरि क्लायखा खा यखा जों गोबां माखौ खोनाखा जों सानानै नायो सुदु मकराय गामि सिमिया दिनै खासिया मंगल बमति खायनो तेलमुरानि कसक कुसुम खिबै जोंनि बर' रक टंमालिया आरो डेमोक्रेटिक मुभमेन्ट नोंखा दिनै चम्पकनगर सादुपारा साकाव बरमुराव लामातै ताबो जोंनि बर' हिमालिया नेशनल हाइवे गानाव कसक कुसुम खिबानि जिरायनाय रंनि रानी बाजारनि खिबैमानि बागै अमतै हायखाने सिदाय थानानिबो उर बारि चमुनिबो बागपाराव चिन्तिप्रसा गामि आमचायो ताबो मैला खिजागै दङो दिनै अमरपुरनि मैला अरब गोबां मान यांगो अ बरमुरा पाहाड़ तिप्रसा आमचायो फाय खिबजाग फायो जागा जागा परिकल्पित भाबे खायै अमतै खायै शहरनि मैलाखौ नाम सनाम कसक कुसुम न एडिसि एलाकाव एडिसि विलेज बाय फोर्स खायै दखल खायै पुलिस प्रशासन थेपावै बर टाबो जागा दखल खायदों अ जागा तिनि फाय खोना फैका चिनि बखक साका
অমো রাস আমালনি সিমি 100-150 বছর ও জায়গা বড় দখল খাইফাইও ও জায়গা বড় মাই খাইসাও ও জায়গা থালি বরিসাও ও জায়গা বড় সালবুরুমনি বিসানি আজি চাজাও বড় বংনি মাই কাইজাক নরং নুখানা जों फाइ नुफाइका तिनि अमनो तिनि दखल खाइनानि बागै आं सानानि नायो आं साना आं जे कोनो पार्टी फान खाइदों आबोनो कगिया ओ जागानो जों अरो डास्टबिन खालायनानै रिगला आबोनि बागै डेमोक्रेटिक मुभमेन्ट जे खालायनानै नांमानि तिनि तिप्रासानि जागानो सेकनानि बागै बरक जे चाइटक टंमानि अमनो कासुनानि बागै डेमोक्रेटिक मुभमेन्ट जा खायना नांमानि जों खालायनाय तामनि हिंगाकाय जों परिष्कार साना नायो निनि सहरनि कसक कुसुम अ अमरपुर सहरनि कसक कुसुम मनाम तिप्रासा आमसायो खिपाय मांगला अब नंनि आमसायनि खिपदि गभर्नमेन्ट तामो खालाया साइमिया जों आगामी दिनो तावासा जुदि अर दरजार हाबै सामुंटां फाइकाकाय चिनि डेमोक्रेटिक आन्दोलन चलिनाय सारा त्रिपुरानि बरकनो जों अर गेदारिं खालायनाय जों फुनुगैरिनाय डेमोक्रेटिक आन्दोलन बाय चिनि हानि बागै अनेक थैरिखा कुमारी मधुति रूपश्री थैका पुलिसनि जुलुम बाय अ मकराय कामिनि हानो नारेंनानि बागै जुदि थै खिगलायनो नांखाय कुमारी मधुति रूपश्री सं जुदि थै खिगलायनो नांखाय चिनो बुकुक संबो थै खिगलायनाय जोंबो खिगलायफैनाय अर गोबांमा हानि बागै सबाखाय जों थै खिगलायका अ मकराय कामिनो अरंको जोंखया अर फाइनो फैका नक गाना 20 मिटार काया अर अमबाय तिनि दालान नक टांजाक चतुर्दिके अर तिप्रासा पारा हा अर तिनि बाइके बो छेनस तिनि अर फाइ अर बरक मैला खाइनानि खलक फैका खाइनानि अर बाइके बरक जागा अर हावा खाग्रि फैका आंगर फाइते बखनाका रवित्र जमातिया अर बीजेपी नि जनजाति मोर्चानि नेताफो ब नाकि अ जागानो लोकेसन ब सिरिनाय जों बनो सानानि नायो ताखो नों मानसुगैनानि निनि थिनांनि कक निनि भबिष्यतनि कक तिनि नों अ जागा दखल रिवाने आगामी दिननि जागाव दखल खायना जों गोबांमा जागाव थाङै नुखा जितेन्द्र चौधुरी एमपी तंमानि सीपीएम नि मिनिस्टार तंमानि समय ब मिनिस्टार तंफोर बिनि निजिनि पारा एडीसी विलेज तंमानि आबनो जेनेरेल खलाय दिखा और ब गोबांमा अमरपुर तिनि गोबांमा जागाव तिनि तिप्रासा एडीसी एलाका तंमाना बामफ्रन नामालो आबनंको खायरिका ताबो आरो आईपीएफ बीजेपी गभर्नमेंट फाइमानि यागुलो बतिनि अमकराय कामिया हाय गोबांमा आमसाय तिनि मयले खिमनानि बागै तिनि जागा दखल खलाय दंगो आं सबसे बेसी खान नांमानि काकाय चिनि ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार जरा आईपीएफ दफानि बागै वानसुगो हिनि कक सानाय जरा दफानि हानि बागै हिनि कक सानाय हिनि सानाय रक बर तिनि कक थैसा सापाया तिनि अमकराय कामियो फाइनै फैया ताङै नै फैया बरक अमनो चिनि क्वेश्चन सालसा बरक वानसुंना नांगाने दफा जुदि करे हिंगाकाय हा जुदि करे हिंगाकाय नोंले बर तंनाय निनि हासे पाइ थांकाय निनि बुसा निनि बुतै निनि बुसुगले बर तंनाय अ 150 बछर चिनि राज आमालनि सिमी अ जागा बरनि बिनि बुसु बिनि सुसु सं बिनि बा सं ताबुगो दखल खायदों न न टांगै कष्ट खायै आजि ओइ बल फालै अ नरक टांजामो तिनि सबाय जाखा बुसे खाय यगमानि कक जों मनो कोनो मा देखा दखल खायनानै रिया स्राय कक सरकार जा खाइमानि मन सलामै रिना नोंथन तासा जुदि अर मयले खिबनानि बागै गक फैकाकाय डेमोक्रेटिक मुभमेन्ट जों सुरु खालायनाय चेंनाय लामाव गेरगै खिरिलायनाय जों फुनुगै रिनाय डेमोक्रेटिक मुभमेन्ट तामु हिन काय आबुनि बागै न अ आमसायनि जत ताखुक बुखुक न आ गाना गिनि जारा तंनाय ताखुक बुखुक जों आं कयनानि मुसुङो अ हानो नारेंनानि बागै अ जे मयले नंनि कामि गानाव खिबै नंनो मोनाम बेवै अरनि नरनानि बागै कुतुलिनानि बागै जे दीर्घमयदि बर परिकल्पना खालायै लं टार्म पलिसि खालायै अ जागोन जे दखल खालायनाय नामानि मन कासुथिनि टेबक नरकटा जोंखौ पार्टीनो तरजागै नरक टेबक उसुरिता थानि पार्टी यार और आनि दफाननो थांनानि कक्सि आनि हानो नारेंनानि कक्सि ताखुरं आका आबुनि बागैनो जों अर दफा पार्टीया और चिनी हा म चिनी हा और चिनी नाइकलमा चिंसि नाइकलना नांनाय चिंसि तंथाय अमन नांना नांगोन आबन बागै चिनी बुबागरा सावो जों ग्रेटार ट्रिपल नांगौ बामफ्रननि आमालो जे समस्त एडीसी एलाका जेनेरेल खलायजाखा अ जागानो ताबो टिप्रामथा एडीसी क्षमता फाइका जों मन ताइसा चिनी ग्रेटार ट्रिपल न बिसिंग एडीसी दायित्व बुनाय अ मकराय कामिनो त चिनी एडीसी विलेज न म ताबो अमनबो जों याकरे रि और महिलाबो खिरबिया
अमनि बागै जा खायनाय नामानि डेमोक्रेटिक मुभमेन्ट जों खालायनाय आंनि ताखौ सुरनबतीनि किसा सानानै दं। अच्छा सर को कैसा सुंमं अब तो जे ओ जागा लोकेशन खालायजाक माने अमो तो हास्ते हापां बाय एडीसी हापां जे तंफ्रु बरक ओ जागानो ऑफिशियली बाबे परमिशन नावैनो ओ जागानो खालायजाखा अब हाके नोटिफिकेशन बतों काबनो तिनिन फिरक मुंता मंगनाय अमो नोटिफिकेशन एडीसी आम चलले बाहाय के पारा कसारले बनो जागा रि मांखाबा बिनि जे बमो पात्ता बिनि पात्ता बतंगो एक समय अमो पात्ता बनो नाइसे जागा ब जागानो नाइसे बनो पात्ता रि माने तिनी ओ जागानो दखल खायनानि बागे एसडीएम अफिस बिनि पात्तानि नम्बर पर्यन्त स्लाइ रिजाखा इके दीर्घ बसर पात्ता 2008 ओ पात्ता मान तंफ्रु ब आफ्रो आगे ब जागा दखल खाइ तंफ्रु नक नां तंफ्रु और माइ काइ चाइ तंफ्रु थालि काइ चाइ तंफ्रु आफ्रो तांग माना खाया तिनी तांगै बरग हठात काइ तिनी और बर डास्टबिन खाइनखा नों पात्ता रिफोर त बनो जागा फुनो गरिखा आ नों अमर दखल खाइनफोरखौ तिनखाय नों पात्ता नम्बर स्लाइ रिमा खा हेदा म त तब कम्प्युटर निको छे अम जतर अफिस नि कार साजी परिकल्पना प्लानिंग माफिक म खाइजागो थांनायो जों जेता इनफरमेशन दङ सिन्थिनिबो जे हास्ते हापां एडिसिनो जागा सानका जागा सानमानि यागलो एडिसी हापां अबनो एप्रुव रुखा आबनो तिनि फिरक मुंता मंगनाय आं साइमांखा म कोनो गभर्नमेन्ट सीपीएम नि आमाल समय ब म कया ओ एक बছर एडमिनिस्ट्रेटर जे तंफ्रो आफुर परिकल्पना बाबेखा बरक आरो बीजेपी नि बा गभर्नमेन्ट नि बरक न तब रुलिंग गभर्नमेन्ट नि बरक न आसुक रिवoi अमनो बरक जुर पूर्व खायै अबनो कागज न नाखा जों आइन नत जोंबो याफिरि रमनाय एकदिके डेमोक्रेटिक मुभमेन्ट जों थानाय इंगैताय जों एडीसी एलाकायाव जों कोनो महिला बायरेनि जेनेरेल एलाकानि महिलानो जों खिबिया एकैता कैसा कै जों कोटबो जों मना रायदातै तामो खालायमान जों अमबो जों नायनाय अमनि बागै जों चाइतकनाय एवं अब जागाव जुदि सिनि बुबागरा जुदि तिफ्रा फाइसक पाइकाकाय आं बनो रिक्वेस्ट खायनाय बिनि याकुं रमै आं बनो अनुरोध खायनाय एक बार ओ मकराय कामी ओ जे तिफ्रासा आमचाय कामी ओ जे महिला खिमनानै माने बनो फाइनाय फैनायनि बागै आं कयनाय एवं आं बरनो साइकेलांनाय आ दिनो बुबागरा बाय बरनो जत्तनो बंनि कगनो खानारिनो बुबागरानो सावै जों मनि बागै तियारुनाय आं बुबागरानो आं कयनाय